जालाय नोंसोरजोंबो मा मा खोनाबाय थायो मा मा नुबाय थायो हाला खुलुमबाय बयनिसिमबो आंनि चेनेलखौ अनसायगिरि आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोननि गेजेराव आं दिनै ओरैबायदि दामाखा भिडिअ लाबोदों जिबनाव नोंथांमोना खोनाफेराखै आरोना लोगोफोर अब्ला नैबे भिडिअ क्लिपखौ ससे नायग्रो दा नुखाबाय नोंथांमोना भिडिअ क्लिपखौहाय अनेक लाजिथावथावलै लोगोफोर मा बुंनो जुनाद होननांगौ ना मानसि होननांगौ जाखो माने बे सासे सिख्लाजों मोजां मोनलायोमोन जाहैदों बे हौवा सेंग्राया ओमफ्राय बे सेंग्रानि खाथियाव जायनाखि आइजोखौ नुदोंना बिनिसो बिमाबावनो जालालै बिसोरजों आयै मा होनबावनांगौथाय गोसथोनायखौ मोनाखिसै बिमाखौ लाबाय आरोना बे ओरैबायदि फाग्ला मानसि दंसैना संसाराव थोक खर'फ्रा जालायलाङा बेफोरखौ सानबा जुनार होननांगौ ना मानसि होननांगौ बिसोरखौ आयो लोगोफोर आंनि नायगिरि लोगोफोर नोंथांमोननिसिम आखाइ खबजोबै खावलायो आं बेफोरबायदि दाजाथार समाजाव बेफोरबायदिखौ माबोरै गनायथि होखो आं बेखौसो साननानै मोनाखिसै जे जायगायाव जादों जे गामियाव जादों बिसोरो माबोरै खासि बिसि हाबा होनो हाखो दे सासे फिसाजोनि गोसथोनायखौ फिसाला बायदिनो बै रायजो राजाफ्राबो माबोरै होनो हाखो लोगोफोर भिडिअआ एसेनोसै माखासे समनि उनाव मोजां आपडेट लाबोगासिनो दङ माने दा मानि सम गैया भिडिअ बानायनो आंहा गोबावखासिमोन भिडिअ बानायनाया साबस्क्राइब थुसिना होलांदे 1K जाथारनोसै गोजोनथोंसै जै बर' हारिनि जै